दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि बे गोथार फरायसा सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान बे सानखौ जोंबो बेरसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाजा गोमजायै जोङो फालिनाय जादों। जों हाबाफारि बायदि फुंनि 8:30 जोङो आफादनि गोथार फिरफिलाखौ जों बिरहोनाय जादों। दा बिनि उनाव जोङो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय मुंख्लंफोरनि सावगारियाव बिबार बावनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेबायदिनो जोङो दसे समनि उनाव एबा 10:30 जोङो 3 किल'मिटार फरायसाफोरखौ लानानै गासै फरायसा 400 फरायसाफोरखौ लानानै जोङो हानजा सुरनाय जादों। आरो बे हानजा सुरनाया जोंहा मोजां जाफुंलांदों। आरो बेनि उनाव जोङो 11 बाजिनाय लोगो लोगो जोङो जोंनि जा दिनैनि बे फरायसाफोरनि सावरायमेल बेखौ लानाय जादों। आरो बेयाव जों गोजोननाय मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबिन नार्जारि सारा जोंनि गेजेराव फैनानै गोबां मेहेरगोनां ओंथि बाथ्रा बुंलांदों। आरो बेनि गेजेरजों फोथायनाय लाखिदों आरो गोजोननाय मोन्दों जे फैबाय थानाय समाव जोंनि जा बेलसि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फरायसुला बिथांमोना गावनि थांखियाव जाफुंहोनो हागोन आरो बिमा बिफानि साननाय आरो हारिनि साननाय हनायखौ जाफुंहोनो आरो हारिनि मोजां खामानि मावगोन आं बेखौ आसा फारिबाय। नोंथांमोना जे दिनैनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि जोनोम सानखौ लोब्बा लाखिनानै बेबायदि दिनै मोजां हाबाफारिखौ खुंबाय आरो इयुन समाव नोंथांमोना माबायदि खुंनो लागै नोंथांमोना साखाफारा खालामगोन? जों इयुन समाव आरो दिनै जाबायदि खुंदों दा बिनिख्रुइ जों साबसिन हामसिन खुंनो आखायाव लादों। जा हाबाफारि दं बेयो जोंहा मेट्रिक बरायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौबो जोङो मोनसे फरायसालियाव लानानै फरायसालिफोरजों लोगोसे गार्जेन बिथांमोनखौ लेंनानै जों गाजा गोमजायै खालामनो नागिरदों। बिनिफ्राय जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों गार्जेन बिथांमोननो गार्जेन बिथांमोना जेन फरायसुलाफोरखौ इयुन समाव जेन मोजां लामाजों दावगालाङो, फैबाय थानाय समाव जेन मोजां हाबाफारि लायोब्ला गार्जेन बिथांमोना जेन फरायसुला बिथांमोनखौ जेन जोंनि हाबाफारियाव थिनहरो आरो बेनिफ्राय जेन गथ' गथायखौ मोजां लामाथिं दावगालांनो अरायसम आगान सुरहोयो बेखौ जों आसा फारिनाय थाबाय। 2025-26 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं। गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थिथागुरि मानास पाब्लिक स्कुला बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिं इनभाइरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं। आरो फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों लोगोसे यगानि खाबुबो दं। लोगोसे मोजां सुबिदा जानाय बादि हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेल थानायनिबो खाबु दं। बेनिखायनो नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ गोदानै मुं थिसनोब्ला थिथागुरि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसननो हागोन। नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय 6000853288, 6000489621 आरो 9101008849 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।